Halo लोगोफोर नोंथां मा खालामगासिनो लोगोफोर खनसे बरायबाय स' लोगोफोर जों दा टट'आव दं आरो सासे लोगोखौ नेगासिनो दं आरो टट'आव ओमफ्राय माखासेया थांजोब्बाय बिदिबा लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो जोबजासिम दा गौरां गार्डेनाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर दा गौरां गार्डेन मोनसे आरोना जोङो लोगोफोर नायलांबानो जाबाय जोबजासिम गौरां गार्डेन मोनथारसै गौरां ब्रिज मोनबाय नै लोगोफोर गौरां ब्रिजआ स' लोगोफोर नै हाबनाय लामाया जों हाबबाय आरोना दा बेहाय 20 थाखा टिकेट दाननांगौ आरोना दा जों टिकेट दानसै आरो 20 थाखानि मोननै हरले स' लोगोफोर दा जों सिङाव हाबबाय टिकेट लानानै दा ओरै बेरायलाबायसै आरोना जों गालां नायलांदो आंजों लोगोसे नोंथांमोनाबो गौरां गार्डेनखौ बरिया बार सिउ सिउ बारनायजों लोगोफोर गौरां गार्डेना आथिं सिनांगौ ना बे गाबाय थानांगौ नाव सालायदों दैयाव उन्दैफोरनि गेलेग्रा गाखोग्रा आरो दं आरोना बेहाय दा आरो गिदिं लाबायसै लोगोफोर आंना केमेराया सिगांथिंजायना मोजां नङालै नंखायनो मोखांथिं लानो रोङाबा जाबाय एसे दिगदार जाबाय आरोना थावबाबो बे केमेराजोंनो होबाय थाबाय आरोना नायलांदो लोगोफोर नै क'क्राझारनि गौरां गार्डेन जायगायालाय बरिया लोगोफोर नै माथो जानांगौ